थाव होबाय जोंनिया लोगोफोर 15 केजि अमा एवगोन फालौ गोरान होसिगोन आरो ना एबार होनो रेडि निया थावा एसे दुंबावनांगौ बायदि मोनदों होजासिगोन आरो होदो ओइ लागाव आगैया फालौ गोरान आयौ बेरदो बिनि उनाव मा फैगोन फालौ गोथां एबार फालौ गोथां फालौ गोथां बिनि उनाव फैगोन सामब्राम फैगोन आरो बिनि उनाव मा फैगोन हाइजें आरो पियास मा होगोन दा पियासखौ नै पियास फैलायबाय लोगोफोर 15 केजि एवनाय बाथ्रा दङथ' माय बुरजा बुरजा नांगोन बुस्थुफोरखौ नङा होमबा जोङो पियास फैबाय बिनि उनाव मा दंबावो हाइजेंखौथ' सिथानांगोन एबार हाइजें फैलायबाय लोगोफोर हाइजें होदो एबार हाइजें होलायबाय हाइजें फैलायबाय फार्स्ट बेखौसो नै जोंनिया आदाया जोंनिया एवफ्रामना लाग्रोनि मालखौ नङा होमबा होमबासो मोजां जागोन ना टेस्ट जागोन जानो ओंखायनो एवफ्रामग्रोना लाग्रोदो आरो मालखौ जोङो एबार ओरैनो अमाया फैबाय खाथियाव अमाया फैबाय 15 केजि अमा लोगोफोर नायलांबाल' था भिडिअखौ मोजां मोनब्ला शेयार खालामबानो जाबाय लाइकफोरखौ थुनाबानो जाबाय लोगोफोर थफ्ला मोनसे 5 केजिखौ दङ आरो ना लोगोफोर लागाव फैलायबाय लोगोफोर 5 केजि 10 केजि जाबाय लोगोफोर 10 केजि जाबाय आरो दंबावो 5 केजि आरो लोगोफोर 5 केजि दंबावो आरो 5 केजि एव आरो लोगोफोर एवबाय था आरो 5 केजि दङ 5 केजि 5 केजि जाबाय 15 केजि जाबाय टटेल लोगोफोर दाइखौ एवफ्रामना लाखिगोन आरोना जोङो लोगोफोर बरियानो एवफ्रामनानै आरो बायदिसिना दंबावो मस्ला मस्लि नायलांबाय था भिडिअखौ लोगोफोर नुलांबाय थागोन मा होगोन मा होआ दा दसे थाथ'रायनोसै माइ एवफ्रामना लाग्रोनोसै जोङो नै एरगायगासिनो जोङो मेन दाखाना जोंनिया मानसिया गोलोमलांबाय नै आरना हि लादों खर खानानै एवगासिनो एरग्राया दसे सोलायथ'दो खायसे गोलोमफुजोबो नालाय ओंखायनो एरग्राखौ सोलायथ'दो आरो ना बिराद मोजां जादों लोगोफोर 15 केजि बेदर एवनाय नै आलु फैलायबाय जोंना आलुखौ होलायबाय एबार होग्राया गय नै जोंनिया साल्टिसो होग्राया दैमुखौ सिं हिन्जाव लाना फैदो बियो आंबो दैमुखौ सिं लाना फैदो हिन्जावखौ ini sama mana? Namanya? Oma दैमारि करिश्मा ना मा नामनो निया सालथिया जोंनिया इनो मा पनिरनि यो नानि आइनो पनिर बानायबाय नोंथां ओइ फारसे नानि जगार खालामगासिनो आरो ना लोगोफोर आं बेदरनिखौ लागासिनो भिडिअखौ माने इथिं नानि माने आलु फान्थावखौ होखांजोब्बाय मस्ला मस्लि होजोब्बाय आरो ना लोगोफोर नैयाव जोंनिया दा नै जोंनिया बेदरखौसो जोंना बेदर जाग्रा मानसि नालाय लोगोफोर ओंखायनो जों बेदरखौ लादो आरो ना मेन्दाय संब्रा नै रेड चिलि फैलायबाय एबार रेड चिलि होलायनोसै लोगोफोर रेड चिलि होगासिनो दोङो बरियानो एरना हो बरियानो एरना रेड चिलि फैबाय दा एरथ'लायनोसै दसे खमाव दोननानै आरो मोनसे मस्ला फैलायसिगोन बरिया जाहांबाय आरो ना लोगोफोर दा हालदै होनदों मा होनदों आरो ओमफ्राय जिरा माबा मस्ला मस्लि होनदोंबो आरो नायलांबाय था भिडिअखौ लोगोफोर आरो लाइकखौ बावगारथारनाङा लोगोफोर हानाय माने लाइक होनो आरो शेयार खालामनो एबार सानै एरदो लोगोफोर सानै एबार सानै एरबाय आरो लोगोफोर एबार सानै एरखोदो सानै एबार बरिया सानै एबार बिथिं आरो निया नानि खामानि मावगासिनो এই বুঝতে পাইকাছিনো নেই হালদাই লোকের হালদাই
बोरै सोलिखांबाय नालाय एबार हालदै एरबाय था नायदांबाय था लोगोफोर नायदांबाय था माबायदि नांदों लोगोफोर जानो गोथाव जागोन जेबायदि नांदों नोंसोरनि बिदिबा एबार दै होलायसिगोन आरोना लोगोफोर दै जोंना गोलोमजोब्बाय मानसिबो गगा मोनदों माइ मंला ओइ मोनाखैलै मोनाखै नै दासो एरगासिनो दोङो बेदरा जाहां जाहां थालिस जाखांबाय 15 केजि जाबाय नै एबार दै होबाय आरोना लोगोफोर दै होखांबाय नै मस्ला बाय जोंनिया जिराखौ होबाय सिगां जासिगोन लोगोफोर दे नै सालथिया जोंनिया माबाखौ होबाय जिराखौ आलुखौ सेबना आरोना लोगोफोर आलुखौ नायनानै सेबना दोनबाय माइ मोजां जानायनि आरोना होमबासो टेस्ट जागोन ना लोगोफोर नङा होमबा ओंखायनो आलुखौ सेबना दोन माने गथा गथा गोदो रों नालाय बेखौ सेबना दोनना लोगोफोर बानायना गोथां मोनो लासैनिखौ मास गाहाम जागोन ना मोनो मासो दाना दोनजानाय मुनि मुक्ताया माइरं माने ओंखामखौ थिखांगासिनो आरो संखांनायनि उनाव नै लोगोफोर आरामसे थिखांगासिनो नै सान्द्रि लायाखै माने सान्द्रि बायनो टाइम मोनजा मिलायस्लाबिया हारसिं नायगै टाइम नै माइनाव दैखांगासिनो आरो लोगोफोर नैया आमाया माने ओंखाम थिखांगासिनो ओंखाम दैखांगासिनो आरो लोगोफोर फारसेथिं राननो बारा रोसिनो नै मस्ला बाय लोगोफोर मस्ला गोथां गारामसो होबाय लोगोफोर दा दैखांजासिगोन आरो लोगोफोर फारसेथिं नै माबाफोराबो जाबाय फान्थाव मोखै ना आरो टमेट' आरो ना ओमफ्राय आरो फारसेथिं ओंखामाबो जाहोलांबाय लोगोसे आरो पनिराबो जाबाय आरो ना लोगोफोर नै बेदरखौ थिखांलायसिगोन आरो लोगोफोर एबार नै मस्ला गाना दिखांसिगोन आरो लोगोफोर दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ लोगोफोर बेयाव दोनथ'बाय बाय बाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनबा मा खालामनांगौ लाइक आरो शेयार खालामबावग्रो ना लोगोफोर